हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे फाइनालि गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावदों बेनो जाबाय ग्रेड 4 दा नोंथांमोना ग्रेड 4 नि साख्रि नेगासिनो दंमोन दा फाइनालि ओंखारमारबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन जायफोरा 8 पास जाबाय अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन गाहायसिन फरायनायनि 8 पास नोंथांमोना 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो पस्टआ दङ पियन आरो चौकीदार नोंथांमोननि बैसोआ 18 इयार्स जाथारनांगोन आरो गोजौसिना जाबाय 40 इयार्ससिम अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन एबा अफलाइनबो एप्लाइ खालामनो हायो मोननै अपसन दङ दा बेनिफ्राय लोगोफोर भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों गासैबो डिटेल्सखौ मोनगोन नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामना लादो फैबाय थानाय समाव नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानायनि दा जों थांसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो फरायनाया बेसेबां थामारनांगौ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनसिगोन दा लोगोफोर बे भेकेन्सिया फैदोंमोननै नगाव डिस्ट्रिक्ट जुडिसियारि अफिसनिफ्राय फैदों आरो डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजनिफ्राय फैदों भेकेन्सिया दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौनो मोनगोन बेनिखायनो जोङो नटिफिकेसन डाउनलड खालामबाय बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना ला नटिफिकेसनखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन दा नै लोगोफोर बेनो डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज नगावनिफ्राय फैदों आरो भेकेन्सिया दा बेनिफ्राय एप्लाइखौ माबोरै खालामगोननो दा अफलाइन एप्लाइ खालामबा नोंथांमोना बेखौ स्टेन्डार्ड फर्मावसो फिलआप खालामनांगोन दा स्टेन्डार्ड फर्म होनोब्ला मा नोंथांमोना मिथिखागौ जे जिखुनु जाया जबनि एप्लाइ खालामग्रा मोनसे फर्म थायो स्टेन्डार्ड फर्म होनो बेयाव नोंथांमोना फिलआप खालामनानै गासिबो नांगौ डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन होनाय एड्रेसाव आरो जुदि बिदि खालामाबा नोंथांमोना इमेलजोंबो हरनो हागोन पिडिएफ फाइल खालामनानै थ' बेखौ मारै खालामनांगौ नोंथांमोना नेक्स्टआव खालामगोन दानिया जों थांसै फैदो नायनोसै भेकेन्सिखौ दा बे भेकेन्सियाथ' फैदों डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज नगावनिफ्राय थेवब्लाबो गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना दा बेनिफ्राय जोङो पस्टखौ नायनोसै दा फार्स्टआव दङ पस्टआ पियन दा 7 दङ भेकेन्सिया बेनिफ्राय स्केल पे आरो ग्रेड पे थायो नालाय बेखौ नायदो दा 12,000निफ्राय जागायजेननानै 52,000सिम जागोन दानसेयाव बेनिफ्राय आरो ग्रेड पे दंबावो बेनो जाबाय 3,900 नोंथांमोना मोनफाबावगोन आरो दा बेनिफ्राय पस्टआ जोंनि एसटिपिआव सासे दङ आरो आनरिजार्भआव सानै दङ नोंथांमोना आनरिजार्भआवबो एलिजिबल जायोब्ला साख्रिखौ मोनगोन बेनिफ्राय एसटि एइचनि थाखाय सासे दङ दा बेनिफ्राय सेकेन्ड पस्टआव फैबाय चौकीदाराव दङ नै लोगोफोर थ' बे चौकीदारावबो सानै भेकेन्सि दङ बेनिफ्राय बेनि सेलारिया एखेयानो लोगोफोर बे पस्टआ आनरिजार्भ दै बेयाव गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायखिजाया कास्टआनो बेयाव एप्लाइखौ खालामनो हायो बेनिफ्राय दानिया पियन आरो मोनसे कन्ट्रेक्चुवेल दंबावो बेयाव सासेल' दङ बे फिक्स पे जागोन बिनिया बारायाबो खमायाबो दरमाहाया बेनिफ्राय बेबो आनरिजार्भ नोंथांमोना बेयाव बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ कन्ट्रेक्चुवेल मावनो गोसो दङब्ला बेयाव बयबो एप्लाइखौ खालामनो हायो दा बे टेम्परारि पस्ट जागोन आरो गोसोबानो सिफायनो हायो गोसोबानो लाफिननो हायो बेखौ दा बेनिफ्राय जों थांसै टार्म्स एन्ड कन्डिसनखौ नायनोसै जे सोर एप्लाइ खालामनो हागोन दा बेयाव लोगोफोर एप्लाइखौ बयबो खालामनो हागोन बेयाव लिरनाय गैया अनलि नगावनाल' खालामनो हागोन होननानै थ' बेयाव गासैबो डिस्ट्रिक्टआ एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना टेनसन लानाङा बेनिफ्राय बैसोआ बुंदों 18 इयार्स जाथारनांगोन आरो गोजौसिना जाबाय 40 इयार्स नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय जोंनि एसटिफ्राथ' 5 इयार्स मोनोमोन बेखौ लानानै जोङो 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो एसटिफ्रा दा बेनिफ्राय थांसै मिनिमाम इडुकेसनेल क्वालिफिकेसना मा नांगौनो बे पस्टआव एप्लाइ खालामनोबा दा बे जाबाय ग्रेड 4आव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा जायखिजाया ग्रेड 4आव 8 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हायो दा 8 पास बिदों मिनिमाम गाहायसिन फरायनायानो 8 पास जुदि नोङो 8 पास दंबा नोंनाव मा थानांगोन बेनो जाबाय डकुमेन्ट्स थानांगोन 8 पासनि जेरै सार्टिफिकेट आरो मार्कशिटआ थाथारनांगोन अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन 8 पासफोरा जुदि नोङो 8 पास नङाब्ला नोङो जुदि 10 पास जाबायब्ला नोङो 10 पाससिम एप्लाइखौ खालामनो हागोन होनना बुंदों दा बेनिफ्राय नोङो 10 पासब्ला नोङो 10 पासनिखौ हरनांगोन 8 पासनिखौ नांलायला दानिया मोनसे खोथा नोंथांमोना गोसोआव लादो 8 पासनिफ्राय आप टु बेयाव 10 पाससिम एप्लाइ खालामनो हागोन बेयाव 12 पास जादोंब्ला एप्लाइ खालामनो हाया होनना बुंदों जायफोरा माने 12 पास जाबायना अब्ला एप्लाइ खालामनो हाया होनना बुंदों लोगोफोर थ' बेनिखायनो नैबाव बुंदों नै हु हेभ फार्स्ट एस दंना बे जाबाय हायार सेकेन्डारि स्कुल लिभिं सार्टिफिकेट होनना बुंनाय जायो जायफोरा माने 12 पास जाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा आरो मानोना जों थगायनो हाया थ' जोंनियाव मोनसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थायो नालाय बेयाव लिरनाय थाखायो मेक्सिमाम क्वालिफिकेसना बेसेबां होनानै दा बेयाव 12 पास बा ग्रेजुवेट थाखायो थ' बेनिखायनो नोंथांमोना जायफोर 12 पास जाबाय बेयाव एप्लाइखौ खालामनांला जास्ट 8 पासनिफ्राय 10 पाससिमल' बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेखौ आं क्लियार खालामबाय दानिया बिदिनो थायो ग्रेड 4 बबेबा पस्टआव जे 8 पासनिफ्राय 10 पाससिम एप्लाइ खालामनो हायो मानोना 12 पास ग्रेजुवेटफ्रा एप्लाइ खालामबा बांसिन माने स्मार्टसिन जायो नालाय थ' बेखायनो माने एटेक खालामनाय बायदि जायोना 8 पासनि जबखौ थ' बेनिखायनो गभर्नमेन्टआ माखासे पलिसि खालामदों बेबायदि थ' बेखौ आरो बबेबा पस्टआव हायो गासिबो नाथाय बांसिन दानिया बेबायदि खालामना होबाय मानोना चान्स होबाय 8 पासफोरखौ थ' बे जाबाय क्लियार ना
दा बेनिया नाम्बार 4 आव बुंदों स्किल टेस्ट लानाय जागोन नोंथांमोनखौ उनाव जायफोर माने बबे पस्ट एप्लाइ खालामदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लानाय जागोन बेनिफ्राय एग्जाम जागोन ना जाया मोजां खोथा दङ नोंथांमोना गाहायाव नुलांबाय थागोन दा बेनिफ्राय नाय लोगोफोर जायफोर माने गासिबो कारेक्ट डकुमेन्ट्स हरदों नोंथांमोना इलिजिबल जागोन आरो बे पस्टनि थाखाय आरो खायसेया रिजेक्ट जागोन दा जायफोर रिजेक्ट जागोन आरो जायफोर नोंथांमोना इलिजिबल जागोन नोंथांमोनखौ वेबसाइटआव होगोन होनना बुंखादों लिस्टखौ दा बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटआ 15 डेजनो दिनैनिफ्राय थानानै 15 डेजसिम सोलिबाय थागोन एप्लाइआ थ' बे क्लियार जाबाय दानिया 7 नाम्बाराव जों माबोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोना नायना लादो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना सेल्फ एटेस्ट होनांगोन जेरक्स कपि खालामनानै बेनिफ्राय आरोबाव करियारजोंबो हरनो हागोन बा नोंथांमोना स्पिड पस्टबो खालामनो हागोन होनना बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि अपसन दङ दानिया आरो मोनसे दंबावो ड्रप बक्स नोंथांमोना डाइरेक्ट अफिसाव थांनानैबो हैनो हागोन डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजाव थ' बेयाव बुंदों लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट अफिसाव थांनानै मोनसे ड्रप बक्स थायो बेयावबो हैनो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोना बेजों हराब्ला जायफोर गोजान डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना नैबे इमेलाव नोंथांमोना हरनांगोन होनना बुंदों पिडिएफ फाइल खालामनानै नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ एटेच खालामनानै पिडिएफ फाइल खालामनानै नोंथांमोना हरनो हागोन दा जोबोर मोजां चान्स होदों नोंथांमोनाबो डिस्ट्रिक्ट जुदि आलदाबा एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव मबाइल नाम्बारखौ होथारनांगौ होनना बुंदों बेनिफ्राय इमेल आइडिखौ होथारनांगौ होनना बुंदों अब्लासो नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नालाय दा बेखौ नोंथांमोना मावदो बेनिफ्राय 9 नाम्बाराव नों बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना लिरथारनांगोन बेनो जाबाय एप्लिकेसन फर दा पस्ट अफ होनानै नोंथांमोना पियन बा चौकीदार होनांगोन थ' बे क्लियार जाबाय लोगोफोर दानिया डकुमेन्ट्सआ मा नांगौनो नोंथांमोना नुनो मोनदों थ' सार्टिफिकेट नांगोन फरायनायनि बेनिफ्राय मार्कशीट नांथारगोन एज प्रुफ नांगोन थ' बेनिफ्राय लोगोफोर कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय दानिया जुदि नोंथांमोना एक्सपिरियेन्स दङबा हरनो हागोन बेनिफ्राय फट'आ गांथाम हरफानांगोन नोंथांमोना गोदान फट' हरफानांगोन दा बेनिफ्राय जायफोर इलिजिबल जागोन नोंथांमोनखौ एग्जाम लानाय नङा बेनो जाबाय अनलि भाइभा लानाय जागोन आरो लोगोसे नोंथांमोनखौ होनना बुंदों माखासे माने डकुमेन्ट्सखौ नायगोन जुदि गासैबो थिग थाक जाबायबा नोंथांमोना सिलेक्सन जागोन बे जबनि थाखाय थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर माखासे पस्टना दा बेनिफ्राय 13आव बुंदों लोगोफोर जायफोर माने कन्ट्रेक्सुवेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामगोन थ' नोंथांमोना माखासे पेनसन रुल्स थागोननो नोंथांमोना बेखौ मोननो हागौ दा बेनिफ्राय जायफोर सेलेक्ट एबा रेजिस्ट जादों बेनि लिस्टआबो ओंखारगोन वेबसाइटआव होनना बुंदों बेनिखायनो नोंथांमोना भिजिट खालामबाय थादो दा बेनो लोगोफोर नोंथांमोना जायफोर माने एग्जामनि थाखाय नोंथांमोना सेलेक्ट जागोन थ' नोंथांमोनखौथ' रिटेन लाखाया जास्ट भाइभा लानाय जागोन थ' लोगोफोर दानिया नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनबा साबस्क्राइब खालामदो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन फैबाय थानाय समाव गोबां साख्रि ओंखारगासिनो दङ दा बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ दिनै हमना ला 29 थ' बेनिफ्राय 15 डेज थागोन 15 डेजनि गेजेराव नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामदो बेनिफ्राय जायफोरा गोजाननि डिस्ट्रिक्ट नोंथांमोना इमेलजों सेन्ड खालामबानो जाबाय पिडिएफ फाइल खालामनानै थ' नोंथांमोनाबो एप्लाइ जागोन बेनिफ्राय इलिजिबल जायोबा नोङो थांनानै भाइभाखौ हैनांसिगोन थ' जोबोर मोजां चान्स मोनदों नोंथांमोना जायफोर 8 पास जाबाय एबा 10 पास जाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ गासैखौबो सेल्फ एटेस्ट होनांगोन आरो जायफोरा अफलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मखौ डाउनलड खालामना लादो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होखाबाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै फिलआप खालामनानै सेन्ड खालामहरदो एड्रेसाव थ' लोगोफोर आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो